हेलौ लोगोफोर बरायबाय साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो दिनै गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय आरो अनसायनाय नोंथांमोन साफ्रोमनिसिम गोसो गोरबोनिफ्राय आङो बावहरबाय। आङो दिनै नोंथांमोननो लागै मोनसे गोदान भिडिअ आङो लाबोनो नाजादों। बेनो जागोन संनाय खावनायनि आङो भिडिअ लाबोनो नाजागोन। नोंथांमोननो आङो दिन्थिलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामगोन होननानै आङो फोथायबाय। आरो लोगोसे जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै हाबगोन नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामगोन आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आरोना। अब्ला आङो दिन्थिलांबाय थानोसै, नायलांबाय थादो आरोना। जि जानायनि लाहार फाहार खालामनाय आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। जोंहा दिनैनि आइटेमा जागोन नाजों थास' आथिंजों जागोन आरो नैबे जाहैबाय दैमानि ना, बेनिफ्राय नैबे थास' आथिंजों संगोन आरोना। बेनिफ्राय जाहैबाय नैबेयाव अमा बेदर गोरान, नैबेखौ नारजिजों थालिर फस्लाजों संगोन आरोना। नारजि दोलो होनना बुङोना, नारजि दोलोजों थालिर फस्ला अमा बेदर गोरान। बेनिफ्राय नैबे जाहैबाय ओमफ्राय आरो जिंखाजों बेखौबो माजों संनाय जागोन नाजों। बेनिफ्राय नैबे जाहैबाय जोंहा अनला, नैबेखौ बनायगोन, अनला देगोन, देथ'वाखै दा अनलाजों। बेनिफ्राय आरो नैबे थालिर फस्लाजों आरो मा होनना बुङो दाउ बेदरजों खारै। बरिया बर'नि ओंख्रि जागोनलै जोङो दिनै, बर'नि ओंख्रि जागोन। सोर सोर बिदि जायो नोंथांमोना अननानै कमेन्ट्सआव खिन्थाहरगोन आरो गोथाव जायोना जाया नोंथांमोना खिन्थाहरगोन। आरो आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन आरो नोंथांमोननो दिनैनि जानायनि संनायखौ। जोंहा बेखौ संगोन, आं सङा दे, खिन्थु संनायाव आं सङा, जोंहा आं भिडिअ खालामग्राल'सो। जोंहा आंनि बिसियानो संगोन आरोना। आङो बिथांनि संनायफोरखौ आङो दिन्थिलांनो नाजागोन, नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। हाजेनबाय थालिर फस्लाखौ। रोङोना बिमा संनो थालिर फस्ला, नारजि, अमा बेदर? रोङा? दा दिन्थिनोसै होमबालाय। होमबाथ' आइटेमा दिनै हेभि जाथारो ना? थिग दङ। फाइनालि नै जोंहा मैगङा संजेनबाय। नैबेयाव नै थालिर फस्लाखौ बयल खालामग्रोबाय आरोना। फाइनालि संजेनदोंसै। बेनिफ्राय नैबेयाव संदों जोंहा मा लकेल दाउखौ नैबेयाव संबाय आरोना। नैबेयो जाहैगोन अनला थालिर फस्ला, अनला दाउ बेदर जासिगोन आरोना। स्पेसियेल खानालै दिनै। नै संग्राया जोंहा नै बिथाङानो बिसि, आंनि बिसिलै, नैबेनो बिराद गोथाव सङो। स्पेसियेल नै बियो जागोन जोंहा मा होनना बुङो नारजि दोलो, अमा बेदर गोरान, थालिर फस्ला आरोना। स्पेसियेलि बे थारमाने नैबेखौ बयल खालामनानै लाग्रोबाय आरो, खारैजों बयल खालामग्रोना लाबाय आरो। दा बेयाव स्पेसियेलि थारमाने अमा बेदरखौ होनाय जाथ'वाखै आरोना। आङो दिन्थिलांनो नाजागोन, नायलांबाय थादो। नै संग्राया जोंहा बिथाङानो। मोजांना? गोलोमो? लाजिबायलै आं गोलोमो होनना बुंनायखौ। आयै लासिंसिङै ओंखाम संनायाव गोलोमोबा मा जागोन? गोथाव ना? मानि पार्टि दिनै? ओंखायनो सम लानानै जागारनो लुबैयो आरोना। दिनै थारमाने आलासिबो दङ जाहैबायना गामिनि। दे थिग दङ। नै बेफोरनोलै दे संबाय थादो होमबा ना। आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन, नोंथांमोननो नायलांबाय था आरोना।
जालायदोंखो मोनजाबाय नै गोथाव गामिनिफ्रा अनला ओंख्रि संना होआ माने टाउनावसो अनला ओंख्रि मोनजायो नारजि अमा बेदर गोरान बेनिफ्राय अनला दाउ बेदर थास' आइथिं ओमफ्राय ना खारै ओंख्रि मोनजाबो कबिनलानाव माबाजों मोनजाबो गोथाव औवा मेवायालाय मोजाङै जानो जाबाय नै नारजि अमा बेदर बेनिफ्राय अनला दाउ बेदर दहाय नोंथांमोननो दिन्थिदोंमोन ना नारजिजों थालिर फस्लाजों अमा बेदरजों नारजि दोलो होननानै बेनिफ्राय नैबे जाबाय अनला दाउ बेदर थालिर फस्ला बेनिफ्राय नैबे जाबाय थास' आइथिं ना ओमफ्राय नैबे जाबाय आरो मोनसे जिंखाजों नाजों जाबाय दिनै बिदिनो आलासिफोरा नै जाबाय थादों गोथाव जादों ना बिहामजो संनाया गोथाव गामियावसो अनला ओंख्रि मोनजायाखै नामा बिहामजो संनायखौ जाबायलै बिसोरो नै दे अब्ला जाबाय थादो ना जाबायानो थादों दे